दैदेनगिरि जोङो सोरजिनानै लानो हाबाय आरो दैदेनगिरि सोरजिनायजों लोगोसे जोंनि गोबांथार मावथि जोंनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बायजोआवबो दङ। दा बेनिखायनो गोबांथार बेबायदि जोंनि मावथि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनहा दिनैसिमबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि समनि आथिखालनि थासारिजों गोरोबनानै खामानि मावनायखौ हयथ' बिथांमोनहा गोबां रोखोमै एनालाइसिस खालामनानै नायो। दा बेनिखायनो जोंनि आथिखालनि बिबानगिरि दैदेनगिरिफोरनियाव माबेबा मोनसे डिसिप्लिना आंखाल जाबाय नामा, बिबान सामलायनाय आरो बिबान मावनायाव जोंनि माबेबाया गैले जाबाय नामा, बेखौ जोङो गावबो खुद एनालाइसिस खालामनानै नायनो गोनां दङ। जोंनि जेनाखि डिसिप्लिन, बे डिसिप्लिन मेनटेन खालामनांगौनि बेलायाव गोबांथार रायजो राजाफ्रा जोंखौ साफा साफा नोजोर खालामगासिनो दङ। जोंनि जेनाखि हाबाफारि, बे हाबाफारिया आगुनिफ्राय माबायदि जायो, दिनै माबायदि जानो थाङो, बावहाय गोबांथार रां रुफा खरस खालामनानै जोङो जोंनि प्रग्रामखौ जों माबायदि बारहोदों बेफोरखौ गासै रायजो राजाफ्रा नायो। दा जायनि थाखाय आगुनि एबसु आरो दानि एबसुजों गोबांथार दैदेनगिरि, जोंनि बारग' दैदेनगिरियानो जायाथों मानो, जोंनि रायजो राजाफ्रानो जायाथों मानो, दुलाराय बर' फरायसा आफादनि बिखुङाव मा नाम्बार साबदों, सिगांथिंजाय मा नाम्बार साबदों, बेखौ गासैबो बिथांमोना नोजोर होबाय थायो, नायबाय थायो, थांनाय फैनाय जानाय लोंनाय गासैबो बिथिङाव। दा बेनिखायनो जोंनि बिबानगिरि बिथांमोनहा बे फारसेथिं जोबोद सांग्राङै जोङो दिनैनिफ्राय जोङो थांखि लानानै खामानि मावनांगोन। जों बावहाय नुदों बे ओनसोलनि बे बंसिदरमा जायगानि सिखारगाव दालाय आफादनि सिङाव थानाय गोबां रायजो राजाफ्रा जोंनो मोनसे सुबिदा होदों जे 40थि खुंगा जेनाखि थान्दै जख'न्थाय, बेखौ खुंनायाव गोबां बिफाव लानानै दिनै जोबथा फारसे लानानै फैबाय। दा बे समाव जोङो थान्दै जख'न्थायाव जाथि आरो हारिनि थाखाय जों मा थांखि लानो हाखो, दा बियो मोनसे सोंथि जानानै थागोन। दा बेखायनो जोङो जोंनि थान्दै जख'न्थाय आरो जथुम्मा, जों बेवहाय जोङो रायजो राजाफोरनो गोजोन होनो हानाय बायदि आरो रायजो राजाफोरनि खस्थ' खालामनाया फिथाइ थायनाय बायदि जोङो नांगौ बायदि जोङो सावरायनायखौ लांनायनि गेजेरजों जोङो बिथांमोननो मोनसे मोनफा मोनफा सावरायनायनि, मोनफा मोनफा जथुमनायनि, मोनफा मोनफा जायगायाव जख'न्थाय आरो जथुम्मा जानायनि मोनफा मोनफा नेरसोन बादियै बा मोनफा मोनफा बिफां गायनाय बायदियै फिथाइ मोनजानाय बायदि जोङो माखासे थांखिफोरखौ लानो गोनां दङ। मैयाहायनो जेरैबायदि अबस्थायाव जोंनि थान्दै जख'न्थाया जादों, बेवहाय थाङै जोबजासिम अबस्थायाव जोंनि जेनाखि अबस्था, जोंनि संगठननि डिसिप्लिन, जोंनि थान्दै बिथांमोननि बाहागो लानाय, बेयो जोबोद सेरेङा जादों आरो बावहाय थांखि लानायाव जों जोबोद गोब्राब जोङो मोगा मोगि जानो गोनां जानानै फैदों। दा बे थासारिखौ जोंनि रायजो राजा आरो खुंनानै हरग्रा पान्जाय आफादाव थानाय बा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा नोजोर होगोन। इयुननि समाव दुलाराय बर' फरायसा आफाद बनगाव आनसलिकआ मा रोखोमै दावबायगोन आरो रायजोनि थाखाय बेसेबां खामानि मावनानै होनो हागोन, बेयो जोंनि फारसे नोजोर आरो जोंनि फारसे जेब्लायबो थाल लानाया जेब्लायबो रायजो राजाफोरनिया थागोन। आं सानदों बेखायनो दिनैहाय आं दङ, गाबोनहाय सोरबा हायो आफादगिरि नेहाथारि जाफैगोन। रावबो पारमानेन्ट नङा दुलाराय बर' फरायसा आफादाव, नाथाय बर' फरायसा आफादाव फैनाय लोगो लोगो जोङो सरासनस्रा सुबुं बायदि जोङो सोलिनो हाया। मानोना बावहाय मोनफ्रोमबो दिगै जोंनि थाखाय बाउन्डारि दङ। बे बाउन्डारिखौ जोङो बारनानै खामानि मावनो हाया। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिया मोनसे बेबायदि जायगा गैया जे थिखानाय जे उमुगाव थायोब्लाल' जोङो जोंनि डिसिप्लिनजों जों सोलिनांगौ। बेवहाय जोंनि सिखारनायनिफ्राय लानानै जोंनि न'खरनिफ्राय लानानै बायजोआव जेसेबांखिनि बे दुलाराय बुहुम दं, बावहाय सासे एबसुनि वार्कार हिसाबै, सासे बिबानगिरि हिसाबैसो जोंनि फारसे नोजोर नायनाया थाबाय थायो। दा बावहाय जोङो बिराद मोजाङै जोङो रायजो राजाफोरनिफ्राय मदद आरो हेफाजाबखौ मोनदों। बावहाय जोङो सरकारनिफ्राय बेबायदि थोंजोङै जोङो जेबो बाजेट बेबायदि मोना, जायनि थाखाय जोंनियाव गोबांथार बावहाय अनसुंथाइ हरग्रा बिथांमोनहा जोंनिसिम माखासे बाथ्राफोरखौ बुंहरो। आरसिनि गोबांथार बावहाय साब कमिटिनि बिथांमोनखौ बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि खोमा हाबबाय थादों। जायफोर बिथांमोनहा आगुनि एबसुखौ आरो दानि एबसुखौ डिफारेन्स खालामनोबो बिथांमोनहा बुंनो फावसायाखै। आरो बेखौनो जोंबो साननानै लानांगोन जे दिनैनि समाव आगुनि एबसु आरो दिनैनि एबसु माबा मोनसे डिफारेन्सआ जामारदों नामा बेखिनिखौ। दा बेनिखायनो
आंनि बुंनाया नैबेसो जागोन दिनैनि जोंनि जेनाखि फरायसा जों जि आफादाव दङ जोङो फिरफिलानि सिङाव थानानै जों जेरैबायदि खामानि मावनांगौ बेखौ बेसेबां नोंथांमोना आरो जों बेसेबां थै मोदोम जिउ होनानै जोङो हाबाफारियाव खामानि मावनो हादों बेसेबां एबसुखौ मोजां मोननानै एबसुनि मटरफोरखौ लानानै जोङो गोसो होनानै खामानि मावनो हादों बेयो जोंनि सायाव सोनारगोन सोरखौबा बावहाय एबसु खालामनो गोसो गैयैखौ बा एबसु बिबान लानो गोसो गैयैखौ जर जबरदस्तियै जोङो सोरखौबा लाबोनानै एबसु खालामफैनो हाया बे गावनि गोसोनि सायाव सोनारगोन आरो बावहाय जोंनि मानसिफ्रा बेखौनो थाल लानांगोन नोंथाङा बेसेबां एबसुखौ मोजां मोनो बावहाय जोङो जुदि नायो जोंखौनो जों बुंनानै लानांगोन स' 27 जन जेनाखि बिबानगिरिफोर थायो आरो बावहाय जोंहा एडभाइजारफोर दङ गोबां बावहाय एबसुनि वार्कार जायोब्लाबो खायसेया हयथ' बे बेलायाव गोबां उसुबिदा थानो हागौ खामानि मावनायाव गोसो दङब्लाबो खायसेया बावहाय गोबां प्रब्लेमफोर थानो हागौ एबसुआव खामानि मावनो गोसो दङब्लाबो दा बे बाथ्राफोरखौ जोङो गुबुननि सिगाङाव बुङोब्ला जोंनि बिबानगिरि दैदेनगिरिफ्रा हयथ' लाजिनाय मोनगोन लाजिनाय मोननायजों जेबो जानाय नङा जोंनि फ्लेग हस्टिंनि समाव जोङो नैबेफोर बाथ्राफोरखौ जोङो थिग थाक खालामनानै लानो हानांगोन जोंनि जायफोर बिबानगिरि बिथांमोनहा मोजाङैनो एबसु खालामनांगोन गासैबो बिबानगिरिफ्रानो समानै बाहागो लायो बा गासैबो बिबानगिरिफ्रानो समान रोंगौथि दङ बेबायदि जोंनि फरायसा बिथांमोननावबो गैया आंनावबो गैया थोजासे रोंगौथि गैया जोङो सोलोंबोदोंसो आरो साफा साफा जोङो रायजोजों बिबान होजानाय साफा साफा दैदेनगिरि मावथि दालाय आफादाव गोबां खेब आफादगिरि नेहाथारि बा मावथि जाबोखांनायनि उनाव बनगाव दख'रा दुलाराय फरायसा आफादाव बिबान लाफैयो दा बेवहाय जोङो बावगारनानै थाङोबा जानाय नङा जों महिलाखौ फरायनांगोन जोंनो जोंनि बिमा बिफाफ्रा जोंखौ बावहाय खामानि मावनो थाखाय सुबिदा होदों सुजुग होदों नाथाय जोङो टाइम पास खालामबाय जानाय नङा जोंनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनहा एबसु खालामनायनि मुङाव एबसु खालामोब्ला बियो गनायजाथाव जानाय नङा जोंनि रायजो राजाफ्रा जोंखौ माबायदि स्वीकृति होनो थांगोन दा बेखायनो आं बयखौबो खावलायगोन दालाय आफादनिफ्राय लानानै जोंनि दख'रा आफादनि बिथांमोननिसिम जोंनि जेनाखि अबस्था मैयानिफ्राय जोंनि जेनाखि दिनैसिम जेनाखि हाबाफारि बावहाय जोंनि डेलिगेट हल बा जोंनि भलन्टियार बादा बा गुबुन गुबुन बेबायदि जायगायाव सासे जोङो थानो हायाखै दा बेवहाय थानायनि थाखाय सुबिदा खालामनानै होदों मैया डेलिगेट हिसाबै बाहागो लाफैदों नाथाय मोनायावनो गासै जोंनि बिबानगिरिनिफ्राय लानानै जोंनि गासैबो दालाय आफादनि बिबानगिरि आरो जोंनि गामिनि थान्दै बिथां बेनिफ्राय थांफिननो बायद' जादों मानोना जोंनि बिबानगिरि दैदेनगिरि एबसुनि वार्कारफ्रानो बावहाय जुदि मैखोम बिफाव लानानै बावहाय जुदि डिसिप्लिन मेनटेन खालामनानै सोलियाब्ला रायजो राजाफोरनि नोजोरा बेनिफ्राय जों माब्लाबाबो दा बेवहाय जोंनि गोबांथार बिबानगिरि बिथांमोनहा कनसियास नङा सांग्रांथि गैया माखासे डिसिप्लिननि बेलायाव जों बायदि साननानै लायो माखासे हाबाफारिफोरखौ जे दिनैनि हाबाफारिया जे 27 आरो 28 तारिखआव जानायनि बाथ्रा बे बाथ्राखौ सोरबाया मिथियैनि बाथ्रा गैया बिनि सिगां नोंथाङा बेसेबां साखाफारा जानांगौ बेखिनि बाथ्राखौ जोङो गाव गावनो थाल मोनो दा बे अबस्थायाव जोंनि माखासे संगठननि जेनाखि आब्रुथि बेखौ जोङो लाखिनानै सोलिनो हानाया जोंनि थाखाय जोबोर गोग्गाथावना जानो हायो दा बेनिखायनो उननि समाव जोंनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनहा जाहाथे बे गोरोन्थिखौ खालामा बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोननिसिम खावलायबाय जोंनि जेनाखि ड्रेस जोंनि थानाय जानाय सोलिनाय जोंनि गासैबो बेवहाय गासैबो सुबुङानो नोजोर होयो सासे मानसिनि उनाव मोननै मेगन थायो आरो सासे मानसिनि उनाव सासे नोजोरगिरि थायो सासे लिरगिरि थायो सासे नोजोर खालामगिरि थायो दा बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि मावथि वार्कार बिथांमोना दालाय आफादनिफ्राय लानानै जोंनि दख'रा आफादसिम जेसेबां मावथि वार्कारफोर दङ बिथांमोना जाहाथे जोबोर मोजाङै सोलिनो थाखाय बेवहाय फल' खालामो जोंहा गोबां मेचुरिटिनि गोनांथि दङ जोंनियाव एक्सपिरियेन्सनि गोनांथि दङ दा बेफोर बाथ्राफोरखौ लानानै जायफ्रा एब्रेगोन जायफ्रा हाबगोन बिथांमोनानो गोजोर आरो गोथौयै बुजिनो हागोन सैथोथाखौ मिथिगोन आरो रायजोजों मान होजागोन जायफोर बिथांमोना
बावहाय जुदि गावनि बिबान मोननायखौ लानानै गोहैलो खालामदों आरो गावनि सायावनो कन्फिडेन्स गैया गावखौनो गाव सेटिसफाइड खालामनानै लानो हायाखै दा बैफोरबायदि बिथांमोनहा एसे सन्देह जानानै थायो खायसे खायसेया बायद'थायाव एबसु खालामनो गोनां जानानै फैदों बेखौ बुंब्लाबो बुंद्रायनाय जानाय नङा मानोना गोबाङा दालाइ आफादनिफ्राय सरसोमनानै हरजानाय बायदि दा गोबाङा गावनि गोसोजों एबसु खालामदों जायफोर बिथांमोना गावनि गोसोजों गोसो मोदोम जिउ होनानै एबसु खालामदों बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय एबसुआव फैखांनायनि उनाव जोंनि एबसुनि साफ्रोमबो वार्कारफ्रा गुबुन बायजोआव गुबुननि नोजोराव एबसुनि फिरफिलायाव बा एबसुनि बेनाराव थानायनि उनाव जुदि माबा मोनसे बेबायदि गोरोन्थि खालामोबा बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोदोमाव नाङो दा बेनिखायनो आङो बुंगोन बनगाव हिसाबै बनगाव दख'रा आफाद हिसाबै फैबाय थानाय समाव गोग्गो आरो गोख्रों बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोन बावहाय मावफैथों खामानि मावथों जायफोर बिथांमोनहा जोंनि बनगाव ओनसोलखौ मोनसे रायजोफोरनो गोजोननो हानाय बायदि खामानि मावनानै जोंनि एबसुनि जेनाखि मानदान्दा बेखौ गोजौ फारसे लानानै थांनो हायो दिनैहाय आङो थोजासे रोंगौथि गैया नाथाय एबसुआव थाबोनायनि उनाव गोबां सोलोंदों गोबां समाव आङो गोबां बेबायदि जायगाफोराव थांनायनि खाबुफोर मोनदों बा गोबां गिदिर गिदिर मेल मिटिंफ्राव बाथ्रा बुंनो एबा बेनिफ्राय गोबां सोलोंनायनि माखासे खाबुफोरखौ मोननो हादों दिनैहाय जोङो सिन्था खालामोबा नुहुरगोन जेसेबां हारिनि गेजेराव दैदेनगिरि दिनै जायफोर बिथांमोनहा जाथिनि मुरब्बी जाथिनि खामानि मावदों जायफोर बिथांमोनहा राजनीति भाबै खामानि मावदों बिथांमोनखौनो बुङाथों मानो गासैबो बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनखौ आसि थारखायाव जुदि साननानै नायो सोर बिबानगिरि सोर दैदेनगिरि सोर मानगोनां बिथांमोनहा बबे माबानिफ्राय बबे प्लेटफर्मनिफ्राय फैनाय बेखिनि बाथ्राखौ जोंनि रायजो राजा मानगोनां बिथांमोनहा बयबो बुजियो आरो मिथियो दिनै बुंनो हाया जे उमुगा बबेबा बायजोनिफ्राय फैदों उमुगा एबसुनिफ्राय फैयाखै बेखिनि बाथ्राखौ रावबो बुंनो हाया नङाबाबो बियो दालाइ आफादाव बिबान मावदों आरो दख'रा आफादाव बिबान मावदों नङाबाबो बियो डिस्ट्रिक्टआव बिबान मावदों आरो सेन्ट्रेल आफादाव बिबान मावफैदों गोबांथार बिबानगिरि दैदेनगिरि जोंनि जाथिनि गेजेराव दङ जायफोर बिथांमोनहा जोंनि जातिनि थाखाय सिन्था खालामदों गोबांथार टेकनिकेल प्रब्लेम जानो हायो जोंनि जातिनि थाखाय खामानि मावनायाव एबसुआव थानाय टाइमाव एबसुआव थानाय समाव जों जेरैबायदि हारिनि थाखाय उदाङै जों खामानि मावनो हायो नाथाय गुबुन गुबुन आफादाव थानानै बेफोरबायदि उदाङै खामानि मावनो हानायनि जेनाखि अबस्था बेयो थाया दा गोबांथार बाथ्राफोरखौ बेवहाय आं बुंबाय दिनै बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायहरगोन जोंहा 10 रिंगानिफ्राय जे जानो गोनां गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोंनि बे ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनहा जाहाथे लैहोर लैहोर ओंखारबोनानै बावहाय बाहागो लाफैयो मानोना जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथेन बर' सारा बावहाय बाहागो लाफैगोन आरो बेवहाय बाहागो लाफैनायनि गेजेरजों गोबांथार बाथ्राफोरखौ बनगाव हिसाबै बिथाङा बाथ्रा बुंलांगोन जायफोर बाथ्राफोरखौ जोङो मिथिनानै लानो हागोन दा बेनिखायनो बावहाय दालाइ आफादनि साफ्रोम मावथि बिबानगिरि जोंनि दख'रानि मावथि बिबानगिरि बिथांमोनखौ आङो गासै गामिनि रायजो राजा आरो गावफोरा बिथांमोनजों जगाजगआव थानो आरो बिथांमोनखौ बिसिम सौफैनाय बायदि माखासे बिथांमोननिसिम बाथ्रा रायलायनायनि गेजेरजों जाहाथे सौफैनायनि अबस्थाखौ बिथांमोनहा लायो आरो बिथांमोनजों मोजांथारै जगाजग खालामो बिनि थाखाय गोख्रैयैनो आङो बे समाव बुंलायनानै खावलायनाय थाबाय बयनिसिमबो जोंनि दिनैनि जेनाखि हाबाफारि बेयो गाहामैनो बारग'लांथों बावहाय बयनिबो श्रम दान होनायनि गेजेरजों जोंनि जेनाखि हाबाफारि बेयो जाफुंलांदों आं बावहाय दिनैनि प्लेग हस्टिंनि गेजेरजोंनो आं बेखिनि बाथ्राखौबो बुंनो सानदों बावहाय जोंनि जेनाखि आरसि जेनाखि बानजाय आफाद बे बानजाय आफादनि जेनाखि संग्रा खावग्रा बिथांमोननि जेनाखि अबस्था जोङो मैया थांनानै नायदों बिथांमोना जोबोर खस्थ' मोनदों मोनसे प्रग्राम खालामनाया गिदिर बाथ्रा नङा नाथाय प्रग्रामखौ साक्सेस खालामनाया सबसे देरसिन बाथ्रा बे प्रग्राम साक्सेस खालामनांगौब्ला प्रग्रामाव मेन बिफाव आरो बिहोमायानो जादों बेवहाय फुडिं साब कमिटि आरो जानाय बे जानाय गैयाब्ला जोंनि प्रग्रामफ्रा जे बावहाय
मोनसे आद्रा थानाय बायदि मोनसे हाबाफारि जायो बेखौ जों बयबो मिथियो नाथाय जानायनि थाखाय जों हाबाफारि लायाखै बेखौबो जों बुजिनांगोन बेवहाय गोबांथार बिथिङै बिथांमोना खस्थ' मोनदों बना गोरान नङा संग्रा खावग्राफ्रा नांगौ रोखोमनि बा एसेबां बुरजा बिबांनि बेबायदि गैया बिथांमोना खुरनायनि बेलायावनो जा संनायनि बेलायावनो जा गोबां खस्थ' मोननायखौ जोङो नुदों आरसिनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनहा गोबां रोखोमनि खस्थ' बेवहाय जेंना जेंगोनाजों भुगिनांदों गोबां बाथ्रा सैनांदों गोबां सुबुंफोरजों गोबां खोथा बुंहरजादों जोंनि दख'रा आफादनि जेनाखि जोंनि जे हाबाफारि खुंफुंनाय बे खुंफुंनो लानायाव दा बेनिखायनो बिथांमोननिसिम बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनाय जानानै आङो बिथांमोननिसिम गंग्लायनाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बे समाव जासिदों बिथांमोननिसिम जोबोर मोनसे दुखुनि गेजेरजों खस्थ'नि गेजेरजों बे रायजो राजानि मददजों जोंनि जेनाखि हाबाफारि बियो आङो साक्सेस जाबाय होननानै आङो बेखिनियाव साननानै लादों दा गोबांथार बाथ्रा बुंनो सानाखै जोङो थान्दै मेलाव माखासे थांखिफोर लादों जिल्लायावहाय माखासे थांनाय समनि जोंनि थांखिफोर जायफोरा मावफुंजायाखै मिरुसिम जायफोर थांखिफ्रा सहैदों जायफोरा मावफुंजायाखै बेफोरखौ जोङो हरफिनगोन आरो बेजों लोगोसे दख'रा आफादनि सिङाव जों जिफोर खामानिखौ मावनांगौ बेखौ जोङो मावफिननो थाखाय आखायाव लादों बेवहाय जोंहा दख'रा आफाद हिसाबै हारिमु आफाद जोङो दानानै लानो हायाखै बेवहाय जोङो स्पर्ट्स एसोसिएसन दानानै लानायनि मोनसे सिन्था खालामदों बिनोद ब्रह्मखौ जोङो गोजौ मानदान्दा फारसे लांनो थाखाय जोङो खेला होनायनि थाखाय 3 टीम जादों जों बेवहाय कमिटि बानायनायनि थाखाय एसे सिन्था खालामदों दा बेवहाय गोबांथार हाबाफारि जोंनि बनरगाव ओनसोलनि जोंनि बाउन्डारि सीमा बियो दासिमबो थिग थाक नङा बेखौ खालामनो थाखाय जोङो जिल्लासिम जोङो माखासे थांखिफोरखौ दैथायहरगोन बिनोद ब्रह्म बर'नि जोलुरनि राजा जाय बिथांखौ जोङो जोलुर राजा होननानै सन्मानथ' होबाय नाथाय जों बिथांनि थाखाय जोंनि ओनसोलानो गिबि हिसाबै जेबो बेबायदि बिफाव लानानै खामानि मावनो हायाखै जायखौ लानानै जोङो 2021आवनो जोङो थांखि दैथायहरदोंमोन सरकारखौ एबसुनिफ्राय नारसिननाय जादों बा एबसुआ माबा मोनसे राहा लादों बिनोद ब्रह्मनि नामावहाय जोलुर बादायलाय होनायानो जादों मानो बा जोलुरनि बेलायाव एवार्ड गथायनायानो जादों मानो बेखौ खालामहोनो थाखाय जोङो जोंनि तरफनिफ्राय जोङो थांखिफोर दैथायहरनाय जादोंमोन दा बेफोरखिनि माखासे बाथ्राफोरखौ जोङो मैया सावरायदों जोंनि गुबुन गुबुन आफादफोराबो बावहाय समाज दानायनि थाखायनो बाथ्रा रायज्लायदों आबोबनिफ्राय लानानै समाज गोबां बिथांमोनहा थांखिफोर लादों गामि गामि माखासे खामानि मावनायनि दा बयनिबो थांखि आरो उद्देश्यफ्रा जाफुंसार जादों जोंनि थांखि आरो खामानिया मोनसेयानो नाथाय जोंनि मावनायनि जेनाखि लामा बियो जुदा जुदा दा बेनिखायनो आङो बयनिसिमबो बे फुंबिलिनि समावहाय साबायखर जासिबाय रिक्वेस्टिं खालामनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आंनि जेनाखि बिबुंथि आङो बेखौ एसेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय।